लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय नै दिनै जाहा मुथुखौ दुर्गा फुजानि फेसियल खालामनो नागिरदों आरोना मरिंगानि फेसियल फ्रियावनो होनदो फ्रियावनो खालामनो नागिरदों आङो ओमफ्राय आं माबोरै खालामगोन बेखौनो एसे भिडिअनि गेजेरजों देखायलांनो नागिरदों ओमफ्राय बेयावहाय मा दङ बेखौ दा फोननायजों लोगोसे खोन्थालांबाय थागोन आरो जायफोरा जों भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय फार्स्टआवनो नायनानै लाग्रोदो जाहा मुथुनि मोखाङा बेबायदि आरो ओमफ्राय दा उनावहाय जोबथारनायाव माबोरै जाहैगोन मिन्थिला आरो फार्स्ट टाइमसो खालामगोन नालाय ओमफ्राय नायलांबानो जाबाय नोंथांमोनाबो जोबथारनायावहाय अखाफोर गावदों बायदि जाहैयो खोमा मुथुआ जि खालामजानो रेडि नै स्राय दुगैना लाबाय मरिंगा फेसियल किड्स मोनबा दङ बेयावहाय ओमफ्राय दा मुथुनियाव गस्लाफोराव नांलागोन नालाय ओरै होना होनोसै आरोना ना ओरै होना होनसै नामा नोंनि गस्लायाव नांजागोन ना सुग्रोगोन नामा बेयाव दोनखायो हुगारग्रा वाइपार दोङो ओमफ्राय खानायखौबो ओरै बानायबाव ओइ इदि उन्दुनाय नङा सिदासो उन्दुनो खानायबो आखुलाय खुलिबाय ओमफ्राय फार्स्टआवनो क्लेनजिं वेप्सजों मोखांखौ साफा खालामग्रोनानै लानो नांगोन क्लेनजिं वेप्सजों मोखांखौ हुगारनानै लानोसै आरो नाम्बार 1आव क्लेनजिं वेप्सजों मोखांखौ साफा खालामबाय ओमफ्राय नाम्बार 2आवहाय दङ नै स्टेप 2आवहाय स्क्राब बेखौ होनांगौ बेखौ ओमफ्राय नै दायो स्क्राबखौ मोखाङाव फुननानै मोखांखौ मासाज खालामनांगौ आरो 4 मिनिट 5 मिनिटसो मासाज खालामनांगौ ओमफ्राय दायो खेवनोनो हागौ मिलाय फैलाय पाँच मिनिटसो दोननो नांगौ बेखौ ओमफ्रायो 5 मिनिटसो जाबाथाय हुगारनांगौ नै 3 नाम्बार फैबाय 3 नाम्बारावहाय एक्टिभिटि 2 नाम्बारा थांबाय आरो ओमफ्राय बियो 3 नाम्बार बेखौबो 2 नाम्बारखौ ओरैबायदि खालामदोंमोन बेबायदि खालामनांगौ स्टेप 4 थांबाय लोगोफोर ओमफ्राय नै फैबाय आरो मोखांखौ बेयाव बेले बेजे मोनबाय थानायखाय होनानै दैजों फिनानै फैबाय फिजोबनानै लाबाय बेखौबो नै गोदान लगायफिननो जाबाय एसे साफा मोनदोंना बेथ' नै एसे गावलांदां मोनदोंना लोगोफोरा नै दाना स्टेप 5 फेस मास्क बेखौ 10-15 मिनिटसो फोनहाबनानै दोननांगौ आरो एकदम ओरैनो
मुथुनि मोखांखौ साफा खालामखांबाय आरामसे हुगारखांबाय बेयो स्टेप 6 नै दायो सानस्क्रिन फुननांसिगौ आरो मुथुनि मोखाङाव मांगायबा साफा नुबाय न' जादों ना मैलाफोरा खारो हाबा क्रिम टाइम बायदि जागौ ना मोजांसिन जागौ Apa? Ya dia sih terus ya. Subscribe-nya nanti terkadang Person. Deso. Kan harus Ada dan sukses langsung. Deso boleh macam mana tenang. Garis lebihannya lihat sudah misi yang banyak kan. Iyalah buat ke review. Yang mana? Iyalah benar. Yang lu melah tu. Tambah lain sudah. Ang karena terkadang itu kalam nana yang kan. Ah, apa? Delaikhabai apa? Delaikhabai. Macam baik kan? Nah, itu kan. Moringa bertuah, nak buat masalah. Zana yang bunyi tu, mana yang bunyi tu? Vitamin B, no? Coba. Saya nak makan dulu. Padahal orang lain malah tahu sih tidak masuk. Siapa mundur mbak? Này Zahamuta साफा मोनबायनो मोखांखौ रेजेंनो Zahamuta बायगिरि सालायबाय थानाय जायो नालाय मोखाङा बिना बिराद लेथ्रा बायो ओमफ्रायो लेथ्रा जायो आरोना लेथ्रा बानानै ओमफ्राय नै दायो आं साफा खालामना होबाय नालाय साफा मोनबायना आरो नोंथांमोनाबो सोरनोबाफोर नांगौब्लाथाय अर्डार खालामनानै लानो हागोन जों डिसक्रिपसनावहाय मबाइल नाम्बारखौ होनानै दोनगोन न' मुथु अर्डार खालामनानै ला सोरबाफोर दुर्गा फुजानि फेसियेल खालामहैनो माने पार्लाराव थांनो सोलाबाखैबा न'आवनो थानानैनो बेबायदि खालामनानै लानो हागोन आरोना खम दामावनो मरिंगानि ओमफ्रायथ' दंबावो नालाय बुस्थुफोरा आद्रा आद्रानो बेखौ आं बाहायसिगोन आरो 249 दामा मुथुखौ नायदो लोगोफोर साफा जाबाय मोखाङा आयु मालाय जे टिक्लि टिक्लि टिं टिं बे सानस्क्रिन tadi मोनखो रेजें मोनदों ना मोनाखै साफासिन मोनदों साफासिन मोनदों ना रेजेंबो मोनदों ना साफा मोनबाय ओमफ्राय नै बियो मरिंगा क्रिम बेखौ बहुद मानसियानो लांगासिनो जोंनाबो जोबजोब्बाय जाहामुथुआबो लायो आंबो लायो ओमफ्राय बेखौसो फोननो होनानै लाबोनायमोन आरो आं ओमफ्राय बेयावनो दोनखायो नालाय सानस्क्रिननिफ्राय फुनलायलायला ओमफ्राय नैबे फ्रेश एन्ड शाइन गुफुर जानायनि क्रिम बेखौ दायो फुनबा फुनजागौमोन ओमफ्राय मुथा लानाय नंलादां लानो ओमफ्राय बे फाउन्डेसनखौ सोरबा सोरबा सोंहरदोंमोन आरो आंनाव मेसेजाव सिगां बिनायफोरा लानानै माबोरै मोनदों होननानै लानाथ' बहुद मोजां मोनदों ओमफ्राय सोरबा सोरबा लांलायगासिनो आरो मोजां नालाय बुस्थुआ बेखायनो सोरबा सोरबा अर्डार खालामनानै लांगासिनो ओमफ्राय नोंथांमोनाबो नांगौबा बिहरबानो मोनगोन आरो बिराद अइलि जायो ओमफ्राय मोखाङा आं लाबाय थायो नालाय दे जेरसोना apa lain konco apa गुफुरखौनो नुवा माथो